सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आरज गाबबाय। आं बर' हौवाजोंनो जुलि जादों। स' हेल' गाइस, माने होनोबाथ' माने ससियेल मिडियानि गेजेरजों माने नैबे बर' हारिखौ माने बेफोरबायदि ससियेल मिडियायाव बयबो नुखादों जानो हागौ आरो ना गाइस। ओमफ्राय दा माने गाव मा बिफिननाय भिडिअ लाबोदों गाइस, ससे नायलांदो आरो ना गाइस क्लिपखौ। फंबाय, मान गोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन, आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आरज गाबबाय। आं बर' हौवाजोंनो जुलि जादों, नाथाय आंनि हौवाया उन्दै समाव खांजानायमोन। बियो असमियासोमोन उन्दैयाव। दा आंनि हौवाया बर' गुबैसो। आं सिगांनि भिडिअआवबो बार बुंखादोंमोन। मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो खुलुमहरबाय आं आंनि अननायनिफ्राय। आंनि हिन्जावा जि गोरोन्थि खालामनायमोन, भिडिअ भाइरेल खालामनायमोन बर' हारिखौ रायनाय, आंखौ बेवहाय एसे खेमा होदो राइसमोन। नाथाय आं आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। आं राइजफ्रा जितु आंखौ बुङोमोन कमेन्टआवहा गाज्रिहै, खिन्थु आंनि आइमाया बेवहायनो आं माने एसे दा बर' हिन्जावखौनो हाबा खालामबाय आरो ना। बेनिखाय आंहा आंनि बुंनायखिनिया राइस जुदि एसे भुल गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो राइसमोन। आंबो बारा भिडिअ बनायफेरा बिदि खुलुमबाय राइस।